भिडिअ फटक नङा भिडिअ दे हगारना हो दा नै जाबाय नै स्टार्ट हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बिदिमारि इउटुब चेनेलाव दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंसोरबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर आङो दिनैनि भिडिअ नोंसोरनो मा देखायलांनो हायो देखायलांनोसै लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगो नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दालाङाव सफैबाय आरोना फाइनालि लोगोफोर जों मा बानायनो फैदों सोरखौ लोगो हमनो फैदों नोंथांमोना फारि फारि नुलांजोबगोन आरोना आङो देखायलांजोबगोन दिनैनि भिडिअआवहाय जोङो बबे जायगायाव फैदों नै हाग्राबारियावसो फैदों आरोना नै हाग्राबारियाव फैदों जोङो नै मा खालामनो फैदों ओमफ्राय सोरखौ लोगो हमनो फैदों सोर फैदों दा देखायजोबगोन आरो आङो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो फैथ'वाखै आरोना सासे लोगोआ लायनो थांदों जोङो सानै फैदोंमोन ओमफ्राय सासेयाहाय स्कुटि गैयानो ओमफ्राय लायनो थांगासिनो आरोना लायनानै सफैथ'वाखै ओमफ्राय आं हारसिं दंथ'यो आरो नै लोगोफोर बेसेबांबा गोलाव दालाङाव दङ आङो नै ओमफ्राय ओरैबो हाग्राबारि ओमफ्राय नै ओरैबो हाग्राबारि स्टार्ट खालामनोसै आङो भिडिअखौ बेनिफ्रायनो लोगोफोर फैगासिनो आरोना बिसोरो नै लायना फैबाय आरो बा खाख्लोबलायनानै सालायबावो नै बेयावथ' नै माबा हाग्राबारिसो माथो होमबाबो दै एसे एनै दंदां साहाजों हेलौ औ नै ओरैसो फैदों आङो बेलगुरियावसो दंफैयो आंहा आलासि जाफैदों नै दिनै गैखाया ओमफ्राय सेन्टेग्रेम नामा सेन्टेग्रेम फानलायबावो जाहैदों होननाय ओरैनो फैलाबायदा आङो दे गाखोथ' एसे गोजान जायो ओमफ्राय सानै गाखो जायो गलाङाथ' माबा दख'ना गानना खावनै गाखोनो हायो आरो मा नै बेहा जोंनि आइ लोगोफोर नै बियो आइ जायो बेखौ आंहा जायाखै जाबायना सनाफोर जों बेवहाय मानो फैदों होननानै बुङोबा रिल्स बानायनो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय नैबे बे बाजैखौनो जोङो लोगो हमनो फैदों आरोना बेयो आंनि बाजै असे नै लोगोफोर जोंना आइया नै बेखौनो लोगो हमनो फैदों जोङो आइखौनो ओमफ्राय नै बेयाव मोसागोन नै बेवहाय मोसागोन आंहा बिबै बेसेबांबा गोलाव दालाङाव दंफैयो आरोना जोङो लोगोफोर नै रिल्स बानायनो थाखाय ओमफ्राय नैबे बाजैखौ लोगो हमफैबाय ज' बासो इन्टारेस्ट जायो नालाय ओरैनो टाइम पास आरोना लोगोफोर बेलासि समाव बार जाथावथाव ओमफ्राय गान बासिनायाव बिराद मुखुब आरो बिसोर हनै गान बासिलायगासिनो दङ ओमफ्राय आङो कपिराइट फैजानो गिनानै बिसोरनि गानखौ होफायासै आरोना लोगोफोर गान बासिगासिनो दङ बिसोरो बेनिखायनो आङो बिसोरनि गानखौ सोफायासै आरोना कपिराइट फैयो नालाय नों लाया रिल्स दा इउटुबावसो हगारगोन आं इउटुबसो बानायगोन ससेल'खा मोजां नुबाय
बिसोर मोसानाय गानखौहाय आङो सोफादेरनो हानाय नंला लोगोफोर खोनाहोनो मोननाय नंला मानोना कपिराइट फैयो आरोना मालायनि गानखौ खोनाहोयोब्ला बिनि थाखायनो एक्टिंखौल' नुनाय जाबाय लोगोफोर गानखौ खोनानो मोननाय जायासै आरोना केमेरा हमबाय बायनायावबो गोलोमफ्रुजोबबायनो आहा केमेरा हमबाय बायना गोलोमफ्रुजोबबायनाय सानैनि केमेरा हमनाय नायलाय गलसोमोन ना हाय लोगोफोर नै बेयो आंनि बिबोनां असे आंनि बोरायनि बिनानाव बेहाबो इउटुब चेनेल दङ मा नाममोनलाय बिदैमारिनो ओमफ्राय फेसबुकआ बनबथि दैमारि एसे नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो फल' खालामदो सनाफोर बाय बाय बेनोसै लोगोफोर दहाय आङो आइ होननानै एदावनानै आफाजों जरायदों आरो आङो बिबाजै असेसो बियो ओंखायनो आफाजों जरायदां बिहावजों ओमफ्राय नै जोङो रिल्स बानायनोसो फैदों आरोना बे जायगा बानायखांबाय ओमफ्राय थांनोसै आरोना सानाबो मोनाबाय ओमफ्राय थांनो ओंखारलायबाय आरो जोङो नै थांनोसै बाय बाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बाजैखौ गोबाङानो मिथिखायो जानांगौ लोगोफोर बाजैयाहाय सर्ट मुभिबो गायो आरोना आरो हेलेना दैमारि फेसबुक पेज दङ रिल्स बानायनानै हगारो आरोना बिराद भिउस जायो बाजैनाहाय गोबाङानो सिनायखायो जानांगौ बाजैखौ सापर्ट खालामनाय बायदि फल' खालामनाय बायदि आंखौबो आंनि पेजखौबो फल' खालामनानै होदो लोगोफोर इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर बर'जों बर' अनलायलायदो नायलायलायदो सापर्ट खालामलायदो आरोना लोगोफोर बिमाफोर आगैमोन बिबोनां थांदो दे बाय बाय नै जोंहाबो थांनो मोनाबाय बाय लोगोफोर फैबाय मोनाबाय